Ciniburi sikla rok Agartala tongnai rok buini busabai bai kai khamataw corona ni bai ako bai ulna thubui corona ni mo khuba thubui thang hangkai busase khubani kana tilai thakbo na kebo sirir dia bezwa kintu bezwa bai kakai makhango ulna mo march thuk hangkai siri maregli atai boni bagire sungtini jara ma hanjangnai rok ani busaje Agartala poribo Bilunia poribo Kolkata poribo Delhi poribo Mumbai poribo onekani bukok songrok kipili phailia phai proka goroni bole hai kupur logile hai somsamani thaksak logi mosa mosa mani ani logi song uf ko boro malia ko ganjo malia hini malia অমতই খাই চিনি জাত বুইনি জাতও থাঙ্গৈ তিনি চিনি যে ঐতিহ্য চিনি যে ইমান তোমার তিনি বড় নষ্ট খেয়ে নাই তো অকমা সাওয়াং অনেক বুড়িরহানি বিরুদ্ধে অনেক কক শাখা মিয়াবো শাখা তিনি বাংলাই নেবেন 109টা কমেন্টস অনেক বড় শাখা কিরিয়া হাইছে অবনি লড়াই মা খাই নাই বুড়িরক অমন থাংচাকে লড়াই মা খাই নাই কে বাফানো আনি বুড়ি শিক্ষিত রক বুনি নগ্ন থাঙ্গৈ হামজে কাইমি এঙ্গা নাগানো চিনি जोंजे तावजे मोथांजांनाय हिनै बबाग्रा आयुग्लक थं हनै सिरि खपानो आनि बुरि रक जदिनो लामा करoi हिमै तंगांकाय बबाग्रानि बिसगांसिम कान फनोकाय ओंला बने बागेनो आं तिनि बबाग्रानो आगि मासाव विलेज कमिटी नि सिमि चेंगै एडीसी एसेम्बली ओ आनि बुरि रकनि समसंख्यक मिनिमाम जोंनो सीट मारनाय अब आवाज माती जानायसो बुरि रंनि अरो दायित्व दङ 587टा विलेज कमिटी 587टा विलेज कमिटिनि फादारबो लक्ष लक्षनि तिब्रासार दङ ताबुक जों दायित्व मानानै सेन्सास सरकार सेन्सास खायगै 2026 যখন ডিলিমিটেশন होनो आप्रोच उस संख्यानि अनुसारे जोंनो कमिटि नाय बनि बागै आं अनुरोध खायनाय त्रिपुरा मथा TWF YTF TSF साइटा ग्रुप सारा त्रिपुरानि प्रत्येक गामि नगद जों सेन्सास खायै अ साइटा ग्रुपनि सेन्सास पर्टालि नायनाय आबं सरकारनि सेन्सास बाय जोंनो नायखै हांखाय सायमान नाय ओ सरकार थकगै जोंनो कमखाय फनुमां सिनि जे पार्सेंटेज कमिमां जे फनक तंगनाबो नुकजानाय नर दायित्व मानाय तिनि बुरिरक दायित्व ना कांकाय একটা विलेज कमिटिও बुथ कमिटी बंगनाय একটা विलेज कमिटी 5টা विलेज वार्ड नकाय 5টা वार्ड कमिटी नाय ओ दायित्व जोंना दरकार बनि बागैनो आं फुलेनो सानामुसुंगो बारा कक्साया जों दायित्व मानाय बुरिरक जोंनि दायित्व ना माने कम मानि बागै जोंनो बैसाग नायनिया सालारक साग नायनिया सालारक जखन बुरैनो बनि उपरा आक्रमण खायो बिनि बिचार सटिक सिंमाइया बिहिकनो जखन बुसाय सोहां नोङो कादुलै साफ्रागै बुइ दंफ्रो ताइ बागि बुरैरक हारि मोनै दङ आबो उचितया आबो उचितङै मानिया नांखाय पारानि बरक जत्त बासो चलानो शास्ति मारनाय आनोबा आंबो जदि खाय दं आनो तायागो कादुलदि सोप्रागदि saya guys itu beri romang saya angsa rok saya makai ani kita kuno bicara kerja boni bagano khajani takok te বিশেষ করে বুকুক সংগ্রহ রাং পুষা খরচ kai गोबां मा फाइलै नरो फाइबानि आगोल फनो जों जदि न कुबुइ कक खानावै तिनि कुबुइ कक सामानो उ दगलाम पारकर पगै थाङा एंगला तावालाय जे साफं पटमान दं पट कतरिया दफासे कतर खनै समायथां थारा नागोन जे सामं माननाय जे पट माननाय बबो आनि हनै आरताय उ खना थागाना फनाले हायसे हायरकां आगिना जुगियाबले
1980 সাল রগো 82-83 রগো যখন TSF ni kebo basa oi koksa dengkai mo aso romang se buri rok thakjak তিনি মুসুক নেতৃত্ব ভাই সবাইয়া जों মুসুক খাতং সাইদমান जों মুসুক তংথক তিনি অবাইনো जों नुना मुसुङो বিধানসভা কাফিগি কক সানাই জাত থুনাই জাতং यांनो नाङोनो বিধানসভাও थांगै एडिसियाव थांगै ভিলেজ কমিটিও थांगै कुबुइ কক सावै निजिनि अधिकार आदाय खायतुनानि आमति बरकना नाङो आमति बोरिंना नाङो आमति बरकना नाङै बने बागान जों তিনি साला मुसुङो जों जारे एडिसि मेम्बाराव गत साना मुसुङो जारे ताबुक चिनि त्रिपुरासानि 20 जन एमएलए दङ मन्त्रि सह তিনি त्रिपुरासानि खरक बुसुक स्राय स्रायकै विधानसभा साय কক सारनाय दं साब अधिकारी गाबंनो विधानसभा थुनानै তিনি विधानसभा थाङै थुइ दङयो दाबि सानानि কক सानिया बिएससि चेयारमेन मानखाय बिडुनि কক मते दङ Bilas komite chairman ne kai jotuni su ukloga suguyo buskang tangdai bai ka lachio non chairman chong rekala lachina bagija kai non no khomotero no bebar boni bagen tini yang mono samusungo chini je organization je system bubagra sungno je rimani board level committee ward level committee block level district state म प्रत्येक कमिटी नि रेजिस्टर प्रत्येक रेजिस्टर सगाबो जों रेजिस्टर मेंटेन मा खायनाय एवं प्रत्येक भुरिरक ताबुनि म मॉडर्न जुग हाईटेक जुग इंटरनेट जुग चारो बायबाक्सा व्यापारी मा थंनाय बुसाय दुकाने मा बाय बि दुकाने मा फेलायनाय रां पुसाव चिनि बिसिङो ट्रेड लाइसेंस खायनाय क्रय साबजुनाल थांगो ट्रेड लाइसेंस ग्रां बुरी रंनो 20,000 kai बोनो मागना रां रजांनाय थमुइ नायखाय कुन साबजुन नाय तो गैया ट्रेड लाइसेंस खायजे गया बिन बुसाय खायगे दंगो हायसे जों बेकार सुर साख्रि सिमाय तलाय दंगो एमब्रयडारि स्रंगै निरि खामने सुइं मेसिन स्रांबय आबो दुकाननिबो नों बाजिमानले नोंबो तो मोबाइल स्रांबानले नोंबो तो रेडियो स्रांबानले टीवी स्रांबानले स्किल लेबर नि बागै जों ट्रेनिं नि बागै बरं नायथुखाय बुरि रक थांना नाया लासियो किरियो चिनि सिखला रक माध्यमिक फेल माध्यमिक पास होइनोसै आंले ट्रेनिं थांया दक नोंता मो थाना सताय बीए पास साख्रि मालिया नों माध्यमिक पास ताइता माना तंसा पारो तङै तीर मुथुंना हायदा ना जान्दी मुन्दार कराखाय तंनानि आबो इनि दफा बाबा मोता मोथांजाक न मोथां जायगिया बने बागै जों मा सोलोंमानि सेस क्रय अथच पाराखाब्ला लकाय सामुखाया हायद्राबादाव थांगा बुनि दे हुमां न लेंफाय फै सुदु ताम मामु सुदु हिंदी सिमि किसा मानै पारा किबलि फै पारा फागे किसे बेतन मानखाय सारा पारा गुरि चुआग नंगौ बुये वालायु आमति सुनुब्ले बजे फायि और रेस्टुरेंट कायसे नायथका खुलो गय बिनि जे सोसाइटी आव म कायसा फनाले काम काय सुरङै फायगा खरबुसो हिंजानाय दं दुकान बागिरि ओ दुकान तालारि जाक माया प्रकाय प्राप्रा आं ताङै दुकान माया सेट बागिरि काय साले सालता मुसु फाले दुकान ओनो फालमायसे सामारसे बिसि ताइनेल काय खरि आमति इंगै जों जे सपनारि सिदि सरकार बजे सुपारि ना चेष्टा खायचिरि जों ताइ बुमुख खाया ब बुमुख खानाखै जों मा सोरनाय खास मा सिनाय बुइनि कक कखा कतिबा मा खानानाय बुइ बायदम बुजक जाखायबो बखरग किसामा दानाय बुबाग्रा आयुग्लक थु हमाबाय नरनि आलुगि आयुग्लक लाक बुबाग्रा नन खायनाय नर खायजाकदि बनि बागै न बेलाय जरा केसे फाइ सबाय रेखा खाजों ताको के बकसं आगिने हाया आगि सिं एमएलए प्रो ऑफर ति गुरु दरकार ससुर नाइया जे बरं आरो सुइका फायगा गाय बन ऑफर माना आ जुक्रि खेताबो बनि बागै ताइबार कक्साया एडिसि हापा गावनि बागै वान सुगै दङ जों मात्र 4 मास सिकायाखौ चिन बुबाग्रा नेतृत्वे बुबाग्रानि पाइथा कक नङ सामानिकाय नरक जानो 18 मास समय रेडी
अजराव नरक थानचां दी नरक जुदि थानचां खांखाय त्रिपुरानि इतिहास तो जों पाल जगै फुनुकनाय बुबाग्रा साव आं केबाय कम्प्रोमाइज खाया बुबाग्रानो कम्प्रोमाइज खायनो बागै दिल्ली থেকে शुरू खायै गोबां मा बरफ बिनार फायदों बुबाग्रा ताव केबाय कम्प्रोमाइज खाया शुधु नरनि बरनि दफानि मोखां नायसिगै दफानो मोथांनानै बागै जे समाय तांनि नखरका जे बर राजबारी तंनानै कक जे बर कलकाता तंना कक जे बर दिल्लीयाव तंनानै कक जे बर शिलंआव तंना कक आस आरामाव तंयावै लोंबाय आंबाय बाक्सा वातै मानजागै मकलनि मुक्ति खिख्लायै दफानो सिजारना बागै दिनै बुबाग्रा फाय बासा जा अजरा फानदों सागबाय सागवालायना दासो अजरा फानोसों सागबाय साग दलिय कुन्दल नों फनान्दल अमुक फनान्दल लायना दा बनि बागै जतन ताइसा फायदि चिनिपुरिनि फोर्स चिनिपुरिनि स्ट्रेंथ चिनिपुरिनि जे बिनि जे चलारो बाय बाक्सा जोंकुसखां आगक थांनाय एवं चिनि नरनि बुरि नरनि जे मान थायनो नरक आदाय मा खायनाय म आदाय खायना थांतनि नरक थानसाकै चबा मा खायनाय थानसाकै चबा खायै नंनि नरक जे मानानि कक तमनि अबरन आदाय मा खायनाय म आदाय खायतिन नरक थानचांदि बुरि रक थानचांदि आसक सावैनो आलिको अरन पाइका बुबाग्रा आयु ब्लकथं TWF आयु ब्लकथं किन्तु ताइ कक थाइजांखाय बुबाग्रा दाख्लि खायसे थंग कगलां साग्ला खातां हामबाय